सोशल मीडिया बेलाय सोसाइटी नि बागै इम्पोर्टेंट आपनो बेस खालाय सिनि 2018 गवर्नमेंट चेंज संमानि जागे लगेनो सिनि ऑनरेबल चीफ मिनिस्टर फॉर्मर चीफ मिनिस्टर बिप्लब कुमार देव बिनि पीरियड बिनि प्रेजेंस सिनि खमलंने TTADC People Tribal Area Autonomous District Council एरिया में बेस खालाय के सारा टिप्रानि टिप्रासानि बागै कैसा प्लेटफॉर्म परमानेंट प्लेटफॉर्म संसारी रिजाता 2021 नि 5 तारिख मार्च और जगह तिप्रासा प्रेस क्लब हंसितों उन्हें स्टेट गवर्नमेंट बिसिंग खालाय अपना इनोवेट खालाय रिजाकमानि वो जों दिनै नुथाफ्राय 2021 संख्या तब 2023 प्राय 2-3 years कजमा जावो ऑलरेडी लाइट थांका आरो खना बरमने परमानेंट तमे लोकेशन ताखना रिजागिया को का आबना खनाबै दिने आं सागबाय थां सिनि खरांनि चिफ सिनि दारनजित बोरमा दैबनि टीम सिबाय फायै खुमलंगा विजिट खालायफैगा ए आरो सिनि ओल्ड बिल्डिं दङ अब बेलायखनो खूब गाहाम हादारतै नाय थांगां खम नायथाव बिल्डिं कतर किन्तु बिसिङा थाङै हाबै नाय थांगाय मुं साफानो गरै के अब बरकना आरो जागावनो टेम्परारि शिफ्ट खालायदों माने अपना तबक सिनि एडीसी सिनि गुबाग्रानि लीडरशिप एडीसी प्रशासन कताल सलायजाकमानि बिसिंग बरक तबक फना आरो जागाव परमानेंट सेटलमेंट रजायखौ रजाकनाय ऑन द प्रोसेस आबनि बिसिंग दाक्ति खायनो बायनानै अंथं होनाय आं दिनै स्पेशली आंनि व्यक्तिगत भाबै फाइ विजिट खालायै नुखा बरकै कक सलायया गुबाग्राबायबो कक सलायनाय अमेटाना दियै कारण सिनि तिप्रासानि बागै कैसा अब खूब इम्पोर्टेंट जिनिस निने सोशल मीडिया आपनो जों बेस खालाय आपनो इम्पोर्टेंट खायनो जों दिनैसो पर्यन्तासो जरा सफायो कारण अब सिनि डेमोक्रेसीनि अंडाराव हंकांका जों फोर्थ पिलार हिसाबै जों बरंनो बेस खालाय जों बरंनो इम्पोर्टेंट लुइ सामथांगो कारण जेकोनो व्यक्ति जेकोनो एलाका जेकोनो सोसाइटी जेकोनो कम्युनिटी जेकोनो दफा ब जदि बसुगो कानानि थांकांकांकाय सिनि मीडिया रखनि भूमिका बेलाय इम्पोर्टेंट आ मीडिया रखनि बागै तब जों बेलायखै एप्रिशिएट मा खालायो बेलायखै हामबाय मा रोखोमै तिप्रासा मीडिया सोसाइटी दंनाय रखना जरा यूट्यूबर दंनाय रख जरा प्रिंट मीडिया दंनाय रख जरा नेने गोबां मा जानि जा जे सुंमा जरा तेखै जरा सोशल मीडिया सामने दंनाय रखना आं बेलायखै हामबाय मा रो आसु जराबो सिसावै फायमाने बागै abung noga asukai pun social media ni samung tanggo kami wa asukai pun social media ni samung tanggo abono overall jotano thangsa klai kaisa club barona kaisa permanent office nani bagai abo sini jara government tongnai ro jara authority ni samatawa asukai tongnai ro korone must be abono important borok borokno provide khainani nangko apni bagai jong belai hambai ma ro sini sarkani jarawa jong borokna priority roi jong borokna security roi kaisa tiprasani प्रेस मीडिया अंगथों कैसा तिप्रासानि प्रेस क्लब अंगथों कैसा तिप्रासानि प्रेस क्लब नि कैसा प्लेटफॉर्म अंगथों अबनो सिनि गवर्नमेंट नो बरमा प्रायोरिटी होय आसे जरा बरा का समतानि दङ बस गांगल बरनि जेटानि ने परिकाठामुनि बेपार कक सालायनाय आरो एडीसी नि अथॉरिटी बे कक सालायनाय महाराजा बे कक सालायनाय तिप्रानि सिनि ऑनरेबल चीफ मिनिस्टर दङ चीफ मिनिस्टर बायबो जों अबनो कन्सल्ट थायो जों कक सालायो दाखि बरकनो कैसा परमानेंट प्लेटफॉर्म दिनानि बागै जों साइटआव सामं थाङानो अबनि बागै दिनै आरो जागाव फाइ विजिट खालामनानै आसु जारा